Kalau खेबजाङा गाइस देन्जार मोनना दोंखायो नै गाइस बिबारफोरा आयौ नै हेलो एवरीवन नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ गासिखौबो फिनखौसो बरायनाय थालायबाय थ' दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय थ' दिनैनि भिडिअआनो जाहैबाय दायो नै जों साइकेल सालायबाय दङ आरोना जोङो दायो माबायाव थांनायदो माने नार्सारियाव थांनायदो आरोना फुजायाव माबा बिबार नांगौ जादों जोंनो बेयाव जोङो दा नार्सारियाव बायनो थांनायदो आरोना गामियाव बिबारफोरानो मोनजोबाखै थ' दायो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थाबानो जाबाय आरो भिडिअखौ मोजां नुयोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय थ' दायो आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नै जोङो बिब'आ दा आंनो थांगासिनो आरोना साइकेल पेडेल मारि मारि थ' नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय दायो जोङो लामाफोराव बिबारफोरखौ नुलांबाबो खालांबाय थागोन आरोना थ' नायलांबाय थादो नोंथांमोना आंनि भिडिअखौ आं स्टार्ट खालामलांसै बवा बिबार खानो फैदों नै गाइसमोन जों फुङावनो मेथ'खा बिबार आंखि गोलावखा एसे हयदि गोलावखा एसेमोन बेखौ साइकेलाव एस्रा लानो हागोन दे नामा बेयाव सोगोन इनैखौ खा ओइलाय ओइ किपार नै ना बारथाम दं अ खा इखौबो मथ'नायाबो जायो खोमा दे नै मेथ'खा बिबार नै आरो खाफायलायबाय इखिबो मोनफैबाय नै गाइसमोन दानिया खानोसै आरोना फुजानि थाखाय बिबार लांफैदों आरोना नार्सारियाव गामिफोराव बारग'जोब्बाय मोनासै बिबार नांगौ जादों मोनफैबाय जोङो नार्सारि नै गाइस बिबारफोरा जि साफा साफा बारना दंखायो नै ओइ नैखिबो आयौ नै साफा साफा बिबार नै गेन्दे फुल आरो आयौ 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 गेन्दे फुलखौ गैला बामथुमना लानो लुगैबाय आं नैयावबो बेसेबा माबा नै मोनथाम मोनब्रैसो दंखायो गेन्दे फुलानो हे भगबान मा एसे मोजांब्रा बिबारालाय मा बिफां नै गाइस एसे मोजां आरोना बिबारफोरा आयौ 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 सयथिबो नै गोजा आयौ माने एसे समायना बिबार माने एसे मार मोजां मोनो ओइ देन्जार साफा साफाखानि साफाथार नों गैयैलाय आं नुनाय बायदि मोनखाथारदो बिबारानो दङ आरो मथ'ते नैखौबो साफाथार दैनि माबाखौनो बिलाइखौनो नै गाइसमोन बिफां फिसायावनो कमला थायदो नै गाइस आयौ नै फालु खेबजाङाबो नै गाइस नै मौसुमि खोमाहाय इयो ओइ नै इफोरो मौसुमि खोमाहाय सोरबा सारि बेयावनो थायो नै गय बिफां सोरनोबा नांगौबा लांफाय जागोनलै गाइसमोन नै फालुआवबो थायदो आरोना नैयाव खामदो दे आरो ओइ हायाव गायनाया इयो खानाय होनाया हाया हायाव गायदो बेफोरखौ बानायनो थाखाय देन्जार माबा नांगोन दे न' गय फुलिया दासो जाफुसोदो नै मोनसेखौ फुजायावनो लांलायनोसै
बुजायावसो होनो लांगोन दे बारबाय था बोसोर बारबाय था समायना रमायना होनलाय ओइ नै सिङावबो दङ खैथामोनखौ ओइ नै सिङाव बारसेबाव belum salah ya sih ada pengaruh aku tuh बारस्राया बेलेग जागोन खोमा बारस्राया बेलेग जागोन नामा फुलि ini full barsı de makanan ke kak? Barsi kapan şimdi? Ya मोनसे फानसै नैबे गुफुरै नायगोन नैबे गेलेमोन नांना बाथाय जागोन खोमा मा मडेलनि दिमान नांबावगौ नांला बे जाखाबाय गलाबा मोनाया मोनाखैमोनलै ओंखायनो दैखौल'सो खालामो गलाब दै गोनांबा मोननैखा मायबा पास फाय ओइ गुथिया बार ओइ गुथिया बैनो बिबार ओइ मोननैखा इखोबो ओइ जे खरिखायो दे इफोरबो बिबारानो दे आरो मोनसेयाथ' 100 ओइखो ओइ मोनसेखो ओइखो इसोर Halo खेबजाङा गाइस देन्जार मोनना दोंखायो नै वाव जानोसो लुखांबाय आं देन्जार मोनना दों दे बिफाङावनो फानहैबाबो जासिगोन नै बया खाबाय बेलेग बिदनि